खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरग्रोनाय थाबाय। आं दंफैयो जाहैबाय दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार आइपुवालि पिकनिक स्पट एबा लावखार ओंखाम जाग्राया बिथांमोना फैगौ 10 तारिख सुनिबार खालि ग्रान्ड ओपनिं खालामसिगोन। बाहाय माबायदि खालामदों नोंथांमोननो एरियाफोरखौ खोन्थासिगोन आं। नोंथांमोना नायनो हागोन आरो देग्लायहाय गेटखौबो ओरैबायदि मोजां खालामखादों नोंथांमोना नायफैनो हागोन। आंनि भिडिअनि दारै नोंथांमोना नायलांजोबदो। आं दा फंनैसो जाय बिथांमोना बेखौहाय सामलायग्राफोर बिथांमोननिफ्राय आं फंनैसो मिथिनानै लानो सोर आर्टिस्ट एबा जोंनि सिंगारफोरखौ लेंहरनाय जादों। बर' आर्टिस्ट सिंगार एक्टर एक्ट्रिसफोरखौ लेंहरनाय जादों। नोंथांमोना आंनि भिडिअनि दारै नुलांजोबगोन। बिदिबा सोल' भिडिअखौ गोबाव खालामाजासे नायलांदो। जों दा एसे जानाखि नैबे पिकनिक स्पट ग्रान्ड ओपनिं जानो थांगासिनो दं नालाय 10 तारिख सुनिबाराव। दा जों एसे बिनि बिसयहाय मिथिना लानो लोगोफोर नोंथांमोना नायदो। नैबे फंबाय इउटुबनि चेनेलजों जों बेखौनो फोरमायगोन जे जोंनि नाइट कालचार प्रग्रामाव जोङो अलरेडि रेडि खालामनाय जाबाय। जोंनि सार सावरायग्रा सारखौहाय जोङो बेखौ आलासि महरैहाय जोङो लानाय जाबाय। बिनिफ्राय एक्ट्रिस हिसाबै मनिषा मोसाहारि, बिनिफ्राय दङ जाहैबाय बिनि उनाव एक्टर बिग्राय ब्रह्म, बिनि उनाव एक्ट्रिस लक्ष्मी ब्रह्म, बिनि उनाव फुंबिलि बसुमतारी। बिसोरखौ जोङो आलासि महरैहाय एबा मोनानि कालचार प्रग्रामावहाय जोङो बिसोरखौ हांख्रायनाय जाबाय आरो बियो थिग थाक जाजोब्बाय। बेखौ जोङो जोंनि सिन्था धारा खालामनाय बायदिब्ला जोङो मोनानि 5 बाजिनिफ्राय हथात 5 बाजिनिफ्राय जोङो बेखौ स्टार्ट खालामगोन। बिनिफ्राय जोङो लकेल जि मोसाखावरिफोर दङ बिथांमोनखौबो जोङो चान्स होनाय जागोन। बिनि उनावहाय जोङो खुङै खुंलांनानै मोनानि 12 रिंगासोआवहाय सहैनो हागौ। आच्चाथ' अब्ला जोङो जिरायनायनिफ्राय नैबे जोंनि एसे जिरायनाय रेस्ट होनायनि खामानिफोरखौ जों बिनिफ्राय लादों आरो बेवहाय गोरलैफोर दुरलायनाय मानाय खेला खेलि गेलेनाय मानाय बानायदों। नोंथांमोना दा नुगोन हनै खेबब्लानो जाबाय। बिनिफ्राय ओरैहाय बिनि साहाजों जेसेबां संनां खावनां जानो हाजोबगोन। बैग्रिबारि बागानजों बुंफबजोबनाय बे समायना रमायना नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै दा नुजोबगोन। नोंथांमोना खेबगोन नुगोन आरो गासैबो संनाय खावनाय जानायनि लाहार फाहार आरो जोङो 3 दै दंखलनि बेब'स्था खालामना होनाय जाबाय। 3 खुरखाबाय आरो जों फायखानानिबो हथात मानसिफ्रा माबा मोनसे जायो उदै गाज्रि जानाय मा जानाय बेफोरखौ फायखानानि एबा लेट्रिननि बेब'स्था खालामना होनाय जाबाय। फैगोन डिसेम्बरनि 10 तारिखआव जोंनि नैबे आइपुवालि पिकनिक स्पटना ओपनिं जासिगोन। बेनिखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजा बयखौबो बिदा फंबाय बिब' बिनानाव बेवहाय लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखायहाय आङो आइपुवालि पिकनिक स्पटनि कमिटिनि जानानै गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। दा नोंथांमोना खोनाखाबाय जाय बिथांमोना बे पिकनिक स्पटनिनो आफादगिरिफोर 3 बिथांमोननिफ्राय मिथिनानै मोनबायदि दा नोंथांमोना बयबो फैनो हागोन। फैगौ 10 तारिख डिसेम्बरनि 5थायाव नाइट कालचार जागोन बेलासिनिफ्राय। दा बाहाय गोबां आर्टिस्टफोरबो लेंहरनाय जाबाय। दा नोंथांमोना फैनो हागोन। मनिषा मोसाहारि जानाखि दानि जौगाफुबाय थानाय शर्ट मुभिनि एक्ट्रिस मनिषा आदा अनिलमोनजों भिडिअ गाबाय थाग्रा बिथांमोना सफैगोन। बेनिखायनो नोंथांमोना बयबो ज' फैनानैहाय नैबे आइपुवालि पिकनिक स्पट एबा लावखार ओंखाम जाग्रा ग्रान्ड ओपनिं 10 तारिख सुनिबार खालि नोंथांमोना बयबो फैनानैहाय नायफैनो हागोन। आरो गोबां बेबायदिनो सिंगारफोरबो दंबावो। फुकन बर' जोंनि मुंदांखा सिंगार फुकन बर' ना नोंसोरो बयबो मिथिखागौ। बिनि मेथाइफ्रा ओरैबायदि हिट जायो होननानैहाय दा नोंथांमोना बयबो फैनो हागोन। आरो बिग्राय एक्टरबो फैगोन होननानै मिथिनाय जादों। आरो बेबायदिनो दंबावो गोबां बेबायदिनो नोंथांमोना बयबो फैनानैहाय नैबे आइपुवालि पिकनिक स्पटखौहाय नोंथांमोना जाफुंसार होफैगोन होननानै गाजा गोमजा जाफुंसार होफैगोन होननानैहाय बयनिसिमबो आसा मिजिं
खाबाय आरो नोंथांमोननो आं देखायगासिनो दं जायगाफ्रा माबायदि फेसिलिटिनि बेखौहाय नोंथांमोननो देखायगासिनो दं। नोंथांमोना नायदो। नाय लोगोफोर, ओरैबायदि मोजां ना बे आइपुवालि पिकनिक स्पटआ एबा लावखार ओंखाम जाग्राया ओरैबायदि मोजांखा। सोरबा फेमिलिफोरबो फैनानैहाय आरामसे जाफैनो हागोन आरो ओरैबायदि साया सायख्लुम लानो मोजांखा। गुबुन गुबुन जायगाफ्रावथ' बेबायदि बैग्रि साया एबा दंफां लाइफां साया गैया जानो हागौ, नाथाय नैबे आइपुवालि पिकनिक स्पटआव ओरैबायदि मोजां। जाय फेमिलिफोर पिकनिक स्पट जाफैनो गोसो जाफैनो हागोन। ओरैबायदि मोजांखा। नै सोरबाफोर बैग्रि फिथाइफोर जानो गोसो दंबा आजादि फ्रि जाफैनो हागोन आरो संख्रि फानलुआ लाना फैखा गोसोबायदि जानो हागोन आरो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार आइपुवालि नैबे पिकनिक स्पटआ आरो दा नोंथांमोननो नाइट कालचारनि स्टेज बानायनायखौ एसे देखायगासिनो दङ। साहाजों बानायनाय जादों आरो बेबायदिनो बिथांमोना गोबां बेबायदिनो दखान जानाय लोंनाय बेबायदिनो बानायनाय जादों। नै बाहाय गासैयावबो ओरै साइडआव दखान जागोन आरो दा बिथांमोना औवा गायफैदेरनानै दोनबाय। दिनैथ' बिस्थिबार, सुक्रबार, सुनिबार नालाय, सुनिबारावसो प्रग्रामा, बिनि थाखायनो दासिमावबो लुफैथ'नाय जायाखै। साननै दंबावो नालाय प्रग्रामा। नोंथांमोना गोसोबायदि फैनो हागोन आरो दै टिपकल एबा दंखलबो दोना होनाय जादों। नै बाहाय बेबायदिनो मोजां मोजां बिथांमोना गेट खालामनानै साजायनाय जादों। नैबे जाहैबाय मेन गेट। जोंनि ओरै खैला मैलाजों फैयोब्ला सिदा फैनो हागोन, माबाजों पार्बतीपुर होननायजों सिदा फैनो हागोन। आरो ओरैहाय थुक्राझारजों फैदो, आइपुवालिजों ओंखारफैदो, बेंटलजों फैग्राफ्रा फैबाय। ओरै दागगारिफोरनि फैग्राफ्रा नामायदो आरो थुक्राझार ओरै सानजा सिदा फैब्लानो मोनगोन दै जिङाव आइपुवालि पिकनिक स्पट। हेपि निउ इयार 2023 आइपुवालि पिकनिक स्पट लावखार ओंखाम जाग्रा वेलकाम होनदों। नै बिथांमोना बयखौबो बरायदों। मोजां खालामथारदों। नै देग्लायहाय गेटखौ औवानि खालामदों आरो सिङाव नायदो माबायदि डेक'रेसन खालामदों। गोबां आर्टिस्टफोर फैदों होननानै मिथिनाय जादों। दा नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। बैग्रि बारि समायना, जिरायग्रायाबो ओरैबायदि मोजांखा। नै औवानि आराम रेस्ट लानो हागोन आरो बेबायदि गोबां जिरायग्रा खालामनानै दोनदों बिथांमोना रेस्ट लानो थाखायहाय। आरो बाहाय माखासे मावनांगौ खामानिफोरबो दंबावो। बाहाय गोबां साजायगोन बिथांमोना नैबेजों आरो बाहायबो बेबायदिनो गेलेग्रा बानायनाय जादों। नै बाहायबो एसे आद्रा दंबावो खामानिया। नै बैग्रि सायायाव ओरैबायदि मोजां मोजां बिथांमोना जिरायग्रा औवानि बेरेंसि एबा सियार होनांगौ ना मा जाखो, सियारावनो थांबाय नायनो हागोन। नै बरिया खामानिया एसे आद्रा दंबावो, मावगोन बिथांमोना लासै लासैनो मोजां बानायबावगोन होननानै खोनानो मोनदों। गाबोन सानसे दंबावो नालाय, गाबोन सुक्रबार, सुनिबार नायनो हागोन। नै बैग्रि बारि बरिया जायगाफ्रा। बेबायदिनो नै जायनाखि लावखार ओंखाम जानो फैगोन ना, बिनि थाखायहाय बिथांमोना नैबेबायदि दंखल दोनानैहाय होनाय जादों मोजां दै लोंनो थाखायहाय। बेजोंल' नङा आरो भौरिबो दङ, गंथामसो बेब'स्था खालामना होनाय जादों होननानै दहाय आफादगिरिफ्रानो फोरमायना होखाबाय। आरो नै बाहाय गंसे दङ टिपकला आरो बैजों दंबावो। दा नोंथांमोननो देखायगासिनो दङ आङो बै स्टेज बानायनायखौहाय। ओरैबायदि मोजांखा, गांसो आरामनो जिरायनो थाखायहाय, जेबो अन्थाइ उन्थुइबो गैया। आरो बेबायदिनो फेसिलिटिबो खालामनाय जाबावदों। बाथरुम हासुग्रा खिग्राबो बिथांमोना खालामना होनाय जादों। बैजों दङ आरो ओरै साहा खनाजों खालामदों। नैबेनो जाहैबाय नाइट कालचारनि प्रग्रामनि थाखायहाय नैबे स्टेजखौ खालामनाय जाबाय। नै बाहायनो जागोन जाहैबाय मोनानि प्रग्रामा। स्टेजआ नै ओरैबायदि मोजां खालामखाबाय। बिथांमोना मावग्राफ्रा दा रेस्ट लाहैथ'दों, ओंखाम जाहैथ'दों। दा रावबो गैथ'वा, टाइमाबो 12था जाबाय नालाय। नै बाहायनो जागोन
नाइट प्रग्राम स्टेजआ। आरो बेबायदिनो सानजाजों ओरै गुवार दैलामबारि दं आरो सोनाबहाबो बेबायदिनो दै दङ। आरामसे सङै खावै जानो हागोन आरो सोनाबहा आरामसे दैसा दङ नै बै बाला नुहुरनायाव दै दङ। जायगायाथ' ओरैबायदि गुवारखा नै दैया नायनो हागोन नै ओरैबायदि मोजां क्लिन दैखा नै गोग्गोनो बाहायनो बे दैखौनो संनाय खावनायाव बाहायनो हागोन बायदिसिना सुनायावहाय बासन बत्र सुनायाव बाहायनो हागोन बे दैखौहाय। बे दैया जाहैबाय बे पिकनिक स्पटनि बेयावनो गाहायावनोखा होनजायो। सोनाब लाइनाव दङ नैबे दैया। बेबायदिनो बैग्रि जानो मोजां मोनग्राफ्राबो जाफैनो हागोन नै बैग्रिया ओरैबायदि गोमोन गोमोन मोजां मोजां दं नै जानायनि आंबो गोदैयानो अबेबा गोखैबो दं गोदैबो दं मोनबाय गोबाङानो बिफाङा मोनबाय बैग्रिया। But if I lay down and I play dead and I stay dead, baby you'll get sick of being the monster out of my head, under my bed, think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing me? दा नै बाहाय बेबायदिनो बिथांमोना औवानि दालां हेबना होनाय जादों बै दैयावहाय दुगैनो एबा आथिं आखाइ सुहैनो थाखायहाय बेबायदिनो नैबे थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय औवानि दालां बानायनाय जादों। दा आं बाहाय थाबायनायनि नै बा मोजांथार औवानि दालाङा बेबायदिनो आरो प्लेट एबा निसान गायना गायदों नै बैयाव बैयाव बानायदों आरो बेजोंनो ओरै थांनानैहाय बैयाव गिदिर दालां बानायगासिनो दं होननानै मिथिनाय जादों। बै दै मोनसेयाव आरो नैबे दैखौ बारलांनानै नैबेजों थांबानो मोनगोन आरो बेबायदिनो बिथांमोना एसे मावनांगौआ एसे आद्रा दंबावो मावगोन बिथांमोना ओरैबायदि मोजां साजायगासिनो दङ। बाहाय नैबेबायदि दंफां मुरा गायनानैहाय रं होनाय जादों नै बाहाय कालार होदों नै दैयाबो जा मोजां ना नै बा दैया ओरैबायदि मोजां नै गोग्गोनो आरो बैयाव मा गायदों जुम खालामनि आं र' बा बेबायदि गायनाय जादों नै दै गेजेराव औवा गायनानैहाय दंफां मुराखौ ओरैबायदि मोजां साजायदों दै गेजेराव नै आसा खालामबाय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै आरो लोगोसे जाय दिनैहाय आंनि चेनेलाव गोदान अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो आरो सापर्ट खालाम थाबैनो 1K साबस्क्राइब कमप्लिट जागोन होननानैहाय आसा मिजिं आंनि गोसो गोरबोनिफ्राय थाबाय बयनिसिमबो गोजोन्थों बाय बाय।